हेलौ लोगोफोर माब्रै दं? माथो सिरिथारब्रा दानो उन्दुस्रद लांजोब्बाय नामा ना थैथाबना थाजोबखो? थैथाबखो ना उन्दुस्रद लांखो दानोलाय? हाब माथो सिरि जाथारबायलै सुब-साबनो माथो रावबो ओंखारफैथाराखिसै गुदुं सिङाव हाबजोब्बाय नामा? माथो गुदुं सिङाव हाबजोबनाय बादिसो नुबाय आं। माथो थमब्ला सासेबो ओंखारबोथाराखिसै। गुदुं सिङाव हाबसोजोबखो ना माखो? हेलौ रावबो गैथारा माथो। हेलौ लोगोफोर हेलौ सासे दङ। हेलौ माथो सिरिथारब्रा आसोलफोर सानै दंफैयो नै सोर सोर दं जाखो कमेन्ट खालामदो। माथो सिरिथारलै माथो गुदुं सिङाव हाबसोजोबथारबाय रावबो सिखारथारा रावबो नुजाथारा रावबो फैथारा। गुड फ्राइडे दिनथ'। गुड फ्राइडे दिनखाय रावबो नुजाफैथाराखै। गुड फ्राइडे दिनखाय गुड फ्राइडेनि बयबो हाबसोजोबनानै दं माथो। गुड फ्राइडेनि हाबसोजोबनानै दं माथो रावबो। गुदुं सिङावनो एरसोजोबनानै दं ओंखारफैया रावबो। सानै दंलै सोर सोर दङ कमेन्ट खालामदोरा। साबा जाफैबाय साबा। हेलौ हेलौ लोगोफोर माब्रै दं? लाइक थुलांदोब्रा लाइक थुलांदो गावसिलांजोबदो लाइक। लाइक गावसिना होलांजोब साबा दङ सोर सोर दा कमेन्ट खालाम। माथो नायो थाङो फैयो नायो थाङो फैयोब्रा। सानै दं सानै दे कमेन्ट खालामदो सानै फैफिनलायबाय। कमेन्ट खालामहरदोब्रा दे।
सानै दङ कमेन्ट खालामनो दे सोर सोर दङ लाइकबो थुहरा माथो आसोलफ्रालाय मा दासिमबो रागा जोंगायाखै नामाब्रा आसोलफोर दासिमबो रागा जोंगायाखै नोंसोरो बिराद हिटआव दं नामा नोंसोरो बिराद दाबो दावखोनानै दङ नोंसोरो बांद्राय रागा जोंनो नाङाब्रा बर'जों बर' एफा मानि रागा जोंनो नाङा दुखु मोननो नाङा एफा मानि आंनो एफाबां मानि गाज्रि बुंहरजाबाबो आंनो एफाबां मानि गाज्रि मोनाखै नोंसोरखौ कमेन्ट लिरहरदोंबाबो गाज्रि कमेन्ट बुंहरदोंबाबो मोजांसो मोनजोबदां नोंसोरखौ God bless you to all my viewers जिउ गोलाव खालामथों इसोरा नोंथांमोनखौ गाज्रि कमेन्ट खालामग्राफोरखौहाय जिउ गोलाव खालामथों इसोरा नोंथांमोननि थाबायनाय लामा सामाफ्राव इसोरा हेफाजाब होथों गारि सालायनाय साइकेल सालायनाय बहाबा खामानि दामानि मावनायफ्राव कमेन्ट खालाम दे लोगोफोर रागा जोंहाबनानै थाबाय नामा नोंसोरलाय आंनो रागा जोङाखै एफाबां गाज्रि मोजां बुंहरजाबाबो नोंथांमोनहाथ' बिराद गाज्रि मोजां बुंहरबाय आंखौ नाथाय आं थेवबो बुङा थेवबो आं नोंथांमोनखौ गाज्रि मोनाखै आंखौ रायग्राफोर आंखौ गाज्रि बुंहरग्राफोर इसोरा बोर होथों नोंथांमोनखौ जिउ गोलाव खालामथों आफा इसोरनाव आरज गाबबाय God bless you to all my viewers and comments माथो कमेन्टआनो रावबो खालामथाराब्रा खावब्लाल' फैथारो आसोलफोर मा रागा जोंला जोब्बाय नामा रागा जोंसिला जोब्बाय नामा आसोलफोर बा देन्जार कमेन्ट हरदो माथो नोंसोरो आयौ जिउ गोलाव खालामजोबथों नोंथांमोनखौ गोरोन्थियाथ' नुखाबाय नोंथांमोना हाजार लाख क्ररनो आंनि सायावहाय गुड फ्राइडेखाय थैथाबनानै थाजोबबायगोनलै जिसुआ जेरै थैदों बेबायदि थैथाबनानै थाजोब्बाय रावबो सिखांनो हायाखिसै कमेन्टआवबो रावखौबो नुवासै आं भिडिअनि कमेन्टफ्रावनो रावखौबो नुवासै आं साफा सानैल' नुबाय दिनैबो दाबो एसे बेस्थ' जाबाय नालाय गुड फ्राइडेनि माखासे गिर्जानि टाइम जाबाय नालाय दिनैबो गैया आरोना हेलौ मा आसोलफोर माथो लाइकबो थुना हो एसे लाइक हो
लाइट फुनब्रा दाना कारेन्ट थांबायना दानाथ' थानो मा जाबावनांगौ जाखो र' एसे लाइट बेटारिनि दं नालाय बेटारि सलार बेटारियाव फैबाय आं सलार बेटारियाव फैबाय आं हेलौ नुदों दा आसोल